BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया बुंदों BPFआव कालेक्टिभ डिसिसन गैया बेनो BPFनि बयनिख्रुइबो देरसिन लोरबांथि। BPFआव कालेक्टिभ अपिनियन जाया BPFआव कालेक्टिभ डिसिसन फैया बेनो बयनिख्रुइबो देरसिन दुर्बलता उइकनेस BPFआव। दिनै नङा गाबोन नङा बबेबा मोनसे समावबाबो BPF आरो UPPLआ ज' जाथारनांगोन। BPF आरो UPPLआ ज' जायागौमानि हारिनि थामोनथा आरो हारि दाफुंनायनि सिमांफ्रा आद्रा जागोन। दाबो आङो गुबुन दोलोनि नंथ'आ दिनैनि दिनाव खारन गाबोनसो आङो जगदान खालामगोन। बे समसिम आङो BPFनि सासे दैदेनगिरि हिसाबै समग्र BTCनि राजनितिखौ आङो पर्यालोचना खालामदों आरो बेनि गेजेराव आङो अनुभव खालामदों जे दिनै नङा गाबोन नङा बा बबेबा मोनसे समावहाय जोङो ज' जाथारनांगोन आरो ज' जायागौ माने जोंनि हारिनि जि थामोनथा हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्थाधारा बेयो आधुरा जागोन। गुबुन फारसेथिं खाम्फा बरगयारिया बुंनाय बादिनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों हाग्रामा महिलारिया BPF दोलोखौ वान मेन आर्मि बायदि बाहायो। हाग्रामा महिलारी डाঙरियार जितु मानसिकता यार लगत कोनो मिलिब नोवारिब जोने समाजर ভাল चिंता करे जोने समाजखনৰ किबा এটা হোৱাটো বিচাৰে আৰু जितु गणताন্ত্रिक जितु वातावरण बा मूल्यबोधर राजनीति जिসকলে কৰিব বিচাৰে এই সকলে BPFত থাকিব নোৱাৰিব কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰিয়াই ওৱান মেন আৰ্মি তেখেতে নিজে কৈ লয়। हारिनि मोजां हाबा मावग्रा हारिनि खोथा सानग्रा दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव थानाय नंला। फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ लानानै हाग्रामा महिलारिया टिकेटनि मुङाव टेन्डारसो होदों। गतिके আজি BTC নিৰ্বাচন আহি আছে বেলেগ দলবিলাকে ৰাইজৰ লগত আলোচনা বিলোচনা আৰম্ভ কৰিছে কেনেকৈ ভোট ল'ম কি কাম কৰিম এই কথাবিলাক আলোচনা কৰিছে। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰিয়াই ডাইৰেক্ট টেন্ডাৰ দিছে 2 লাখ দি পেলাই কেণ্ডিডেট মানে নমিনেশ্যন মানে ল'ব লাগে। खाम्फा बरगयारिया बुंदोंदि UPPLनि दैदेनगिरिफोरजों रायलायनानै मोनदांथिदोंदि बिसोरो हारिनि फारसे बांसिन साननाय आरो बयखौबो लानानै जौगानायनि हाबा मावनायखौ BPFनिफ्राय बांसिन सानो। बेनिखायनो मोनसे गोख्रों राजखान्थि दानो आसाजों खामानि मावनो दिनै आं ओंखारदों। नंगौ 14 नं चिरां दुवार बियाबनिफ्राय BPF दोलोनि आफादगिरि नेहाथारि आरो मददगिरिफोरखौ लानानै गासै 400निबो बांसिन सोद्रोमाफ्रा गावजों गाबोन चिरां जिल्लानि थाइखा जरायाव UPPL दोलोआव जगदान जागोन होननानै खाम्फा बरगयारिया खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। आं बे फुं समाव बयबो BTCनि रायजो राजाफोरनो आंनि खुलुमनाय जासिग्रोबाय। गोलाव सम गोबां परिस्थितिजों सन्मुखीन जानानै आङो जोंनि BTCनि गोरों गोरा साफ्रोमबो व्यक्तिजों रायज्लायनानै फाइनाल सिद्धान्तआव फैबाय जे गाबोन 8 तारिख फेब्रुवारि खालि साननि 1 बाजियाव आंनिनो समस्ति चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय थाइखा जरानि गेलेग्रा फोथाराव आङो UPPL दलाव जगदान जासिगोन। साफ्रोमबो मावथि रायजो राजाफोर जाय बिथांमोनहा आंजों थाफानानै UPPLनि सोद्रोमा जानानै राजनिति खालामनाय आरो हारि सिबिनाय समाज सिबिनाय खामानियाव लोगो लाफादेरनो लुबैयो बेबायदि इच्छुक व्यक्तिफोरखौ आङो खावलायहरो फै गाबोन साननि 1 रिंगायाव जों जयैनो दोलै नोगोरै UPPLआव जगदान खालामनि। दा रायजोफ्रा आंखौ सोंदों जे मानो BPF गारनानै UPPLआव जगदान खालामनो नागिरदों। बे खारना गोबां खारननि गेजेराव आं मोनसे खारना बेनो जे जोङो बयबो BTCआव जि समावहाय मोननै राजनैतिक दल BPF आरो UPPL
दाफुंनानै बिटिसिआव इलेक्सन गेलेबोदों बा राजनिति खालामदों बे समनिफ्रायनो जोंनि हारियाव जोंनि समाजाव गोबां धरननि दाङाबाजि नांलायनाय खमलायनाय एना एनि जाबोनायखौ जों बयबो मिथिगौ। दा ओरैबायदि परिस्थितिया जे मोनसे गामियाव बिपिएफ इउपिपिएल लानानै हाबा हुखानिफ्राय सावरि बादालिनिफ्राय गावजों गाव सहानुभूति होलायलायै थांलायलायै फैलायलायै बेबायदि परिस्थितिसिम सफैदों। दा बेफोरखौ सुस्रांनो थाखाय बिभिन्न समावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' खालामनायनि बे मोननै दलखौ ज' खालामनायनि सेस्ताबो खालामबोबाय थादोंमोन। दा ज' खालामनायनि बेलायाव आं बेखौनो अनुभब खालामदों। आङो जिहेतु हाराजेम मुगुजे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिमोन, बिटिसि दाफुंनायाव आंहाबो गोबां अबदान दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जोङो राजनिति खालामबोदों आरो दासिमबो आङो थांनाय खैदिन आगोलाव आं जि रिजिगनेसन लेटार होबाय बे समसिमबो आङो बिपिएफ, दाबो आङो गुबुन दोलोनि नंथ'आ दिनैनि दिनाव, खारन गाबोनसो आङो जगदान खालामगोन। बे समसिम आङो बिपिएफनि सासे दैदेनगिरि हिसाबै समग्र बिटिसिनि राजनितिखौ आङो पर्यालसना खालामदों आरो बेनि गेजेराव आङो अनुभब खालामदों जे दिनै नङा गाबोन नङा बा बबेबा मोनसे समावहाय जोङो ज' जाथारनांगोन आरो ज' जायागौ माने जोंनि हारिनि जि थामोनथा हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्ताधारा बियो आधुरा जागोन। जोंनि जि समस्याफोर बे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि राजनैतिक दलफ्रा बिभिन्न कार्यसुचि लानानै खामानि मावो, बिभिन्न प्लेन पलिसि आइडिया बेफोरनि खोथा शेयार खालामलायो। नाथाय मोननै मोनथाम दल थानायलाय मोनसे दलनि सिन्ताधाराया दस्रा आरो बबेबा मोनसे दलनि सिन्ताधाराया दस्रा जानानै जोंनि गेजेराव आरो गावस्रा गावस्रि जानानै दिनैनि जि राजनिति परिस्थिति बेखौ जोङो सम्मुखीन जानांदों। आं दा ओंखायनो गोदान मोनसे आसा लानानै आरो समग्र बिटिसिनि रायजो राजाफोरखौ धर्मालम्बी जोंनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर, गुबुन गुबुन भाषानि सुबुंफोरखौबो जयै लाफानानै मोनसे गोख्रों राजनैतिक खालामनो थाखाय आरो बिटिसिआव स्ट्रं मोनसे राजनैतिक आबहावा माने स्टेबल पलिटिक्स लाबोनो थाखाय आङो खामानि मावनो ओंखारदों जेन' बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बिटिसिनि पलिटिक्सआ गुबुन जायगानिफ्राय नारसिनजानाय प्रेसाराव खामानि मावनाङा आरो बेखौ आङो सम्भब नुदों जे आं अपेनबो बुंगोन जे बिपिएफआव कालेक्टिभ अपिनियन जाया, बिपिएफआव कालेक्टिभ डिसिसन फैया, बेनो बयनिख्रुइबो देरसिन दुर्बलता उइकनेस बिपिएफआव। बेराफारसेथिं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै आं बेखौ उपलब्धि खालामदों बिसोरो बांसिन गणतान्त्रिक सिन्ताधारा आरोबाव इनक्लुसिभ माने बयखौबो लाफानानै साननाय मावनायाव बिसोरो बिपिएफनि माबानिफ्राय लिडारशिपनिफ्राय साबसिन बे स्पेसखौ मोनो आं बेखौ नुनो मोनदों। बेखायनो इउपिपिएलआव थानानै आङो आंनि जि साननाय रायजो राजाफ्रा जायखौ लुबैदों आंनि हथिरथ आंनि लोगोफोर बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जायखौ लुबैदों बेखौ रियेल सेन्सआव मावफुंहैनायनि हाबाफारि हिसाबैनो आंनो प्रथम इउपिपिएलआव थांग्रोनोसै होननानै आंनि गोसो सिंनिफ्राय बिबेकआव सिद्धान्त लानानै आं बे खामानिखौ मावसिगोन। जोङो एखे संग्राम खालामबोनाय मानसि, एबसुनि दिनावबो जों जयैनो एबसुनि आन्दलनखौ समर्थन खालामबोनानै भलन्टियार फर्सनि साफा सोद्रोमा जानानै जेरै हायो जोङो समर्थन खालामबोदों, खामानि मावबोदों।
बे समावहायबो जोंनिनो गोबां लोगोफ्रा जोंनि साखाथियावनो गुलि जादों थैनांदों किन्तु जोङो बोरैबाबा बासायनानै थालांदों उननि पर्यायाव जों जयैनो आरोबाव BLT खालामनानै संग्रामखौ कन्टिनिउ खालामदों आरो बिनि परिणाम हिसाबै बयबो रायजो राजानि समर्थनाव आरो प्रेसाराव भारत सरकार आसाम सरकारा सावरायनायखौ सुरु खालामनांदों 4 बोसोर सावरायनायनि उनाव ग्रहण जग्य मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट दानि BTC खौ दाफुंनाय जादों आरो बे दाफुंनायनि उनावहाय बेखौ सालायनो थाखाय मोनसे राजनैतिक प्रक्रिया नांगौ जानायलाय जोंनो जयै सावरायलायनानै BPF दोलोखौ दाफुंदों आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेरावहाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव मनमालिन्य जालायनानै आरोबाव BPFल' सृष्टि जायाखै बेवहाय आरोबाव मोनसे राजनैतिक दल डाबल P बड'लेण्ड पिपल्स प्रग्रेसिभ फ्रन्ट होननायबो दाफुंजादों आरो बे समनिफ्रायनो जोंनि गेजेराव गावसा गावसिया जाबोदों नाथाय सम सम बे मोननै दोलोखौ ज' खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थानाय जादों दिनैसिम सफल जायाखै दा बेखाय जोंबो दासिमबो सेस्था खालामबाय थादों आंनि नुनायाव बेखौ जुदि ज' जानायखौ जिहेतु बयबो लुबैयो ज' जानायनि उल्था रावबो थाङा नाथाय आंनि अबजारभेशनाव आंनि नुनायाव माखासे मानसिफ्रा गावनि स्वार्थनि थाखाय ज' जानायखौ लुबैयोबो जोङो नुनो मोनदों दा बेनि बेलायाव आङो UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बांसिन खुला गोसोनि ज' जानायखौ बिथांमोना लुबैयो आं बेखौ नुनो मोनदों दा बेफोर आंनि थाखाय BPF दोलो नागारनानै UPPL दोलोआव जगदान होनाय खामानिया गोरलै खामानि नङामोन आं बिराद खस्थ' मोनदों किन्तु मोनसे ग्रेटार इन्ट्रेस्टनि थाखाय BTC बासि आरो BTCनि भबिष्यतनि थाखाय आङो सासे दैदेनगिरि जानानै बे रिस्कखौ जुदि लानो हाया अब्ला आङो दुर्बल नेता हिसाबैसो अदूर भबिष्यतआव प्रमान जागोन आं बेखौ साननानै दा रायजो राजाफोरखौनो आंनि सिगाङाव दोननानै समग्र BTC बासि नेताफोरखौबो आङो खावलायनानै एपिल खालामनानै फै जों बयबो ज' खामानि मावनि आगोलनि उननि समग्र जोङो सौदावबोनाय परिस्थिति बे परिस्थितिफोरनि जाबोबाय थानाय जि जोंनि मोन्दांथि बेखौ नायनानै बयबो सिद्धान्तआव फै जों ज' थानि आरो UPPLआ जदिउबा जोंनि अपोजिशन दलमोन बे जोंनि गेजेराव मनमालिन्य जालायनाय आर्गुमेन्ट काउन्टार आर्गुमेन्ट जालायनायफोरखौ बावजोबलायनानै जों UPPLआवनो ज' थानानै जोंनि भबिष्यतखौ निर्णय खालामनायनि मोनसे गोदान प्रक्रिया आरम्भ खालामनो आं बेखौ खावलायो आं गुबुन जायगानि रावखौबो आं लेंहराखै आङो आंनि जि समष्टि बे समष्टियाव 11टा प्राइमारि कमिटि दङ बे 11टा प्राइमारिनि गेजेरावहाय परापक्ष जेसेबां हायो बांसिन प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो एग्जिकिउटिभ्सफोरखौ लानानैनो आं जगदान खालामनो नागिरदों आरो बेवहाय दहायसिम जि खबर फैदों जोंनि BPFनिफ्राय जि दैदेनगिरिफोर दङ प्राइमारिनि बे गासै 400 जनसो ज' जागोन प्रत्येक समय प्रत्येक दिनानो जोंनि थाखाय गोदान मोनफ्रोमबो मोमेन्टआव मोनफ्रोमबो सानाव जोङो गोदान मोनसे परिस्थिति सम्मुखीन जायो आरो बे परिस्थितिखौ लानानैनो जोंनि साननाय हनाय खामानि मावनायनि सिद्धान्तफ्रा फैयो जोङो जि समनिफ्राय बर'फ्रा आन्दलन खालामबोदों बे समनिफ्राय जोङो प्रत्येक समावनो गोदान गोदान परिस्थिति सम्मुखीन जाबोदों एबसु जानानै जोङो आन्दलन जादों परिस्थिति सोलायदों भलन्टियार फर्स जादों जोङो आरो
परिस्थितिया सोलायदों BLT जादों जोङो आरो परिस्थितिया सोलायदों जोङो पलिटिकेल नेता जादों दा दिनै ओरैबायदि परिस्थिति फैबाय जे BPFआव थानानै नोङो जि खामानि मावनो हागोन बेखौ एसे लिमिटेशनखौ नुनो मोनबाय ओंखायनो आङो बे लिमिटेशना UPPLआव खमसिन होननानै आङो UPPLआव ब्रडार मोनसे स्कप थानायखौ नुहुरनानै आङो UPPLआव जगदान जानो नागिरदों रायजो राजाफोरखौ आं बेखौ खावलायनो लुबैयो सोरबा बुङो जे BPF नागारनाय माने बिट्रे खालामनाय बायदिसिना जाथिनि माने खामानि मावनो नागिराखिसै बायदिसिना खोथा बुङो BPFआव थानानैल' जाथि सिबिनाया सम्भब नामा UPPLआव थानानै नोङो बे खामानिखौ मानो मावनो हाया BPFआव थाब्लाल' बियो जाथि सिबिग्रा जागोन नामा UPPLआव होमब्ला जोंनि बांसिन बर'फ्रा दासिमबो UPPLआवनो दङ संख्या हिसाबै अब्ला बिथांमोनहा जोलैनि हांगार नामा ओंखायनो आङो बयखौबो खावलायनोसो लुबैदों फै जोङो बयबो ज' थानानैनो जोंनि हारिनि खौसेथिनि खामानिखौ जों मावो हारिनि थामोनथाखौ लाखिनायनि साबसिननिफ्राय साबसिन माने हाबाफारि लानानै खामानि मावनो आरो जयै थानानैनो जोंनि हारिनिल' नङा टटेल BTC बासिनि भबिष्यतखौ निर्णय खालामनो